बड'लेण्डनि जोंनि जिथु एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियावनो आसाम एसेम्ब्लिया जागोन आरो माखासे जायगा एडजास्ट खालामनांगौ जिहेतु 126 सा जोंहा माने आसाम बिधान सभायाव सोद्रोमा दङ बेनिखायनो बेवहाय जोंहा 42 साल' जिरायथ'यो आरो बेवहाय जों एसे नारथेबलायनानै जिरायबा 70 सासो जिरायनो हायो ओंखायनो माखासे टेम्परारि आरो जिरायग्रा एरेन्ज खालामनांगौ आरो बेबायदिनो जोंहा माखासे एसेम्ब्लि जनायाव जोंनो किसु आरो सुबिदा नांगौ जानानै फैयो बेफोरखौ आसाम माने जोंनि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव माबोरै एडजास्ट खालामनो बेखौ इन्जिनियारिंफ्रा डिजाइन खालामगासिनो दं आरो गासिबखौबो नायनानै बिथांमोनहा बुंदों जे बेवहाय आसाम बिधान सभाया बिराद मोजाङैनो जेबो उसुबिदा जायाजासे बड'लेण्ड एसेम्ब्लियावनो खुंजायो गतिके बड'लेण्डनि एसेम्ब्लियावनो आसामनि एसेम्ब्लिया जिरायगोन मोनसे सेसन फुरा सेसन बेवहाय जिरायगोन गतिके दिसपुरा आसामनि सेक्रेटारियेटआ बिधान सभाबो आसाम गभर्नमेन्टनि सेक्रेटारियेटबो बेवहाय सप्तासेनि थाखाय शिफ्ट जाथ'गोन माने क'क्राझाराव आरो बिनिफ्रायनो आसामखौ माने सालायथ'नाय जागोन आरो टेम्परारि माने केपिटेल होनजाबाय आरोखि सेक्रेटारियेटआ गासिबो बेयावनो फैगोन बेवहायनो अफिसनि खामानिया जाजोबगोन ओंखायनो बिनि थाखाय बड'लेण्डनि डिपार्टमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्ट क'अर्डिनेसनाव थानानै बोरै जोंनि सेक्रेटारियेटनि इएम बिथांमोननि चेम्बाराव मन्थ्रि बिथांमोनहा जिरायनानै बिनिफ्रायनो अफिसनि खामानिखौ जोङो जयैनो मावलायनो हायो बेफोरखौ दा मेकानिजम दिहुनगासिनो दङ आरो थानाय मानाय बेफोरबो बानायगासिनो दङ जेसेबां गेस्ट हाउस बेयावनो थागोन गासिबो आरो जोङो क'क्राझाराव बेक्तिगत न'खरफोरखौबो जोङो खावलायनो नागिरदों जे गावबा गावनि न'आव बिथांमोनहाबो साफा सानै एमएलएखौ जुदि रुम दङब्ला जों लाखिनो हायो नामा माने सानबानि थाखाय बा सप्तासेनि थाखाय जिखिनि सेसन जायो आरो बेबायदि जुदि जों एकमडेट खालामनो हायो आरो जोंहा बहुद खमायगोन जोंहा गासै हान्जाहानो बेवहाय एमसिएलएफोर दं फ्रायानो बे एमसिएलए बिथांमोनहाबो 40 जन एमसिएलएआ ना 46 एमसिएलएआ जुदि सासे लायो अब्ला जोंहा 42 जन एमएलएनि एकमडेसनखौ जोङो साननांगौ गैया ओंखायनो बेबायदि माने शेयार खालामलायनायनि गेजेरजों आसाम बिधान सभाखौ खुंनो जोङो लादों आरो आं सानदों खुब मोजाङैनो बेवहाय जिहेतु गिबि खेब आसामनिनो बिधान सभाया जिरायगोन क'क्राझाराव माने क'क्राझारावनो फैथ'गोन बे हिसाबै क'क्राझारनि रायजो राजा बयजोंबो आसाम बिधान सभा आसामनि मन्थ्रिफोर चिफ मिनिस्टारल' नङा जों बयबो बेवहाय जाहाथे लोगो मोनलायो हलि गलि जानो हायो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हायो ओंखायनो बेवहाय पाब्लिकखौबो इनभल्भ खालामनो नागिरनाय जादों बेनि उनाव बेवहाय बे सप्तासेयाव गोबां बायदिसिना प्रग्राम हाबाफारि लाफानाय जागोन माने जेराव जोंनि क'क्राझारनि माने सुबुंफ्रा बे सरकारनि मानसिफोरजों बे सप्तासेयाव बायदिसिना हाबाफारियावबो लोगो मोनलायनायनि खाबुखौ मोनगोन आं गोजां बोथोरनि सेसनखौ टारगेट लादों खारन बेवहाय एसे खामानि दं आरो जों सानदों बेखिनि खामानिया जोंनि बे सेसनाव हास्लाबा आरो अखा बांखाबो ओंखायनो जुलाइ आगस्ट'नि सेसनाव नङा नभेम्बर डिसेम्बरनि जिथु सेसन बे सेसन माने गोजां बोथोरनि जिथु सेसन बे सेसनखौ बेवहाय खालामनो थाखाय साननाय जादों आपातत फरायसा फरायसुलिफोरा नायनायनि खाबु गासिबो फरायसा फरायसुलियानो नायनो हागोन जोंना नियम दं माने आधा घन्टा नङाब्ला 1 घन्टा गतिके जोङो जेसेबां रिकुवेस्ट फैयो कलेजफोरनिफ्राय इउनिभारसिटिफोरनिफ्राय बेखौ जों बेसेबां टाइम राननानै होयोब्ला माने जोंनि सेसन जोबजासिम जों बयखौबो गुबुन गुबुन दिनाव नायहोनो हायो बेखौ नायनानै जों टाइमखौ फिक्स खालामनानै एडजास्ट खालामनो नाजागोन आरो बायहेरायावबो सेसनखौ नायबाय थानो हानाय हिसाबै जोङो बेवहाय मोनसे माने मा होनो भिजुवेल माने बेबस्था खालामगोन जेराव स्टुडेन्टसफ्रा रायजो राजाफ्रा फैनानै माने आसाम बिधान सभाखौ लाइभ नायबाय थानो हागोन बेयाव खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि हादोरा गणतान्त्रिक हादोर बे हादोरखौ सालायनायनि माने जिथु रोखोम बे रोखोमानो जाहैबाय जे रायजो राजाया जोंनि माने गावबा गावनि जि माने प्रतिनिधि मा होनगोन बर'आव थान्दै बे थान्दैखौ सायख'हरनांगौ इलेक्सन होनानै भट होनानै आरो बे थान्दैफ्रानो हादोरखौ दैदेनगोन दा ओंखायनो बे हादोरखौ दैदेननायनि जोंनि थांखि आजावनाय जायखिजाया थांखिखौ लानाय बिनि जिथु
प्लेटफर्म बेनो जाहैबाय आसाम बिधान सभा बा पार्लियामेन्ट बा गुबुन गुबुन रायजोनि बिधान सभा। गतिके बे बिधान सभायाव थांखि लायागौमानि मोनसे गभर्नमेन्टआ सरकार दायोब्लाबो जेबो खामानि मावनो हाया। गतिके बिधान सभायाव बिसोरो जिखि मावनो थांखि लाया बेखौ लाबोनांगौ। बेयाव गासै रायजोफोरजों दैथायहरजानाय MLA फोरनि मतामत लानानैसो बेवहाय थांखिखौ आजावनाय जायो आरो बे थांखि आजावखांबासो सरकारा रायजोनि गेजेराव हादोरनि गेजेराव खामानिखौ मावो। बे जिथु खान्थि प्रक्रिया बेखौ रायजो राजाया बहुद मोनथिनांगौ दं, जोंनि फरायसाफ्राबो बहुद मोनथिनांगौ दं, जायफ्रा इयुनाव बे हादोरखौ सामलायनांगौ। ओंखायनो जों जुदि जोंनि एसेम्ब्लि सेक्रेटारियेट बा जेराव जों एसेम्ब्लि जयो बेयावल' खामाजासे गुबुन गुबुन जायगायावबो आसाम एसेम्ब्लिखौ जिरायोब्ला जोंनि बै ओनसोलफ्राव थानाय रायजो राजायाबो बेखौ एसे नायनायनि नुनायनि सुजुग थायो जे एसेम्ब्लिया माब्रै जायो। आरो थिग बिदिनो जोंनि बे एसेम्ब्लिनि दारै आसामनि गासै MLA-आनो मोनसे जायगायाव फैनानै बेवहाय जथुम फैनाया बे मानसिफोरनि थाखाय बे जायगानि प्रति मोनसे नलेज, मोनसे गियान मोनहोनाय। गतिके बे हिसाबैनो दिनै आसाम बिधान सभाखौ सेक्रेटारियेटनि बायहेरायावबो खुंनो थाखाय साननाय जादों आरो गिबि बड'लेण्डनि बे एसेम्ब्लियाव दा बेखौ खुंनो लादों, जाहाथे माने जोंनि सोनाब आसामनि सोनाब ओनसोलनि सुबुंफ्रा, बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफ्रा जोंनि सरकारनि बिधायनि प्रक्रिया जिथु माने आयेनारि बे मोनसे जि माने प्रक्रियाखौ मा होनगोन बर'आव, सालायनायनि जिथु खान्थि सिस्टेम बेखौ जाहाथे नुयो बुजियो आरो इयुनाव जाहाथे बेखौ लानानै माने जोङो जोंनि बिजाथिफोरखौबो दैथायहरनो हायो आरो बिजाथिफोरखौबो जों साजेसन होनो हायो जे माबायदि हाबाफारि लानो बिधान सभायाव जोंनि समस्थिनि माने इसुफोरखौ लानांगौ। बेफोरबायदि उनावहाय बयबो साजेसन होनो हागोन गावबा गाव बिजाथिखौ।